बेलासे बाजार खालामबाथाय खम खमावनो मोनो बेनिखायनो जोङो बेलासे बाजार खालामनो फैयो माने। हाय लोगोफोर, गुड मर्निं। आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो नै फुंनि 8टा जाबाय। जोंहा स्कुलाव लांनो जि हाकार जादों माने। ओमफ्राय नैया बिसनाबो साफा खालामाखै। सिखारनायाबो लेट जाबाय, 6टा जाबाय सिखारनायाबो। ओमफ्राय आं ओंखाम जायासै, बाबुनो आलु भाजा बानायनानै ओंखाम खुरना होबाय। बाबुआ ओंखाम जाखांबाय। दा जल्दि जल्दिनो स्कुलाव ओंखारनानै थांसै। रेडि जाबाय थांनो दा। नैया बाबुआबो रेडि जाखांबाय। घरिखौ गानना ला ना। दा बाबुखौ दोननानै फैफिननांगोन आङो। बाबुआथ' 4टायावसो सुथि जागोन ना, टिउसनबो दंखायो। आङो फैनानै मन्दिराव थांनो नांगोन आर'जआव। गोबावमानि जाबाय आं आर'जआव थाङिया। दिनै थांनो नांगोन। न'आव मोनफैबाय आङो। दा मन्दिराव थांनि आरो बाथौआव आर'जआव थांसै दा आर'जआव। जि बेला जाबाय, बेलेगफोरा थांबायानो मालाय। बेनिखायनोथ' थांनोनो हाया आङो। स्कुलाव दोनना फैनानै इमान लेट जायोना। बिबार लानि एसे, बिबार खानि बारनोसै। बिबार नांगोन ना मन्दिराव खुलुमबा। नोंसा थांबाय बदिका? नोंसा थांबाय आर'जआव थांबाय नोंसा? सोर बायना? अ रुनु थाङा? थांगोन? अ दे जमा थांनि फै। थांग्रोनोसै मन्दिराव थांगोन। दिनैसो जि गोबावनि उनाव आर'ज खालामगोन आङो। थान्दा बोथोरखाय एसे लेट जायो दानिया मानसिफोरनिया। आंल' लेट जायाखै, आंहा एडभान्ससो गोजानि। मोनफैबाय नैया जों गामिनि बाथौ मन्दिरा। दासो खुलुमबाय थादों मानसिफोरा, फैयाखैथ' मानसि। गिदोंमोनसो आङो लेट जाबाय होननानै। भिडिअ लामारगोन होनदों। मोनफैबाय मन्दिराव। जेबो नङा दे, खुलुमनि। आर'ज जाथ'वाखै नैया जों बयबो जिरायबाय टेबोलाव। ओमफ्राय मानसि फैजोबाखै, नैया मानसियानो एसेल'सो। आर'ज जोब्बाय, थांसै दा। खायसे खायसे मायबा ना फाननायनि मानि हिसाब लायोनो, आं थाथ'लायालै। नोंसो हायोनो ना फाननायनि हिसाब लायोनो, आरोबाव थाफिननो नांसिगोन। हिसाबखौ खोनासंनानै थांसै। दाखालि आइजोनि फुख्रि सारनायनि ना फाननाया, बेखौ हिसाब लागोननो। जोंहाबो लांदोंमोन ना 1 केजि। हिसाबखौ दिनै लाथ'लायानो नानि हिसाबखौ। ओमफ्राय फुरा हिसाब खालामजोबाखैनो, फैसायाबो उथिजोबाखै। फैगोन मंगलबारावसो जासिगोन। ओमफ्राय फैबाय जोङो नैया श्रियाजों आंजों, श्रिया बिमाजों नैया फैबायलै। नेबाय थानो टाइम गैयाना जोङो। थांसै जोंहा, नेबाय थालिया। न' मोनफैबाय। हा? पाहरि गेছো मोबाइलটো।
थांसै दा बाबुखौ लायनोसै ओमफ्राय बाजारबो खालामनो नांगोन बाजार माने जेबो मैगं थाइगं गैला आलुफोरथ' गैखाला आलु गैयाबानो जाया माने दिनै मंगलबार बाजार ना बाजाराव हाबहैनोसै दसे ओरैनोथ' बाबुआ 4टायावसो सुटि जागोन ना थेवब्लाबो बाहाय एडभान्सै थांनोसै बाजाराव हाबफैबाय आङो मैया जोंनि टंला थानाया बाजार खालामगोन आलु लागोन ओमफ्राय पियास लागोन एसे फुलकबि 1 केजि लानि अबे आंनि ना हा आंनि मोननियालाय दे 1 किलो जखि दे बासि थৈ दिसु 2 किलो लानोसै आलुखौ आलु गैयाबानो जाया माने आलु नांखागौ आंनिया मनाया फुलकबिखौ दिहुननो नांसिगोन आलुखौ सिङाव लानो नांगोन 2 केजि बेयावनो दोनथ'बाय आङो फान्थाव फुलकबिया बेलासे बाजारनि मालालाय एसे तेरा तेरि जाखायो बयबो बासिना लांनाय थेवब्लाबो एसे खमाव मोनो आरो बेयावनो लाबाय थायो जोङो ओमफ्राय जेबो नांला आङो itu mor oh motor saloni itu kilo sih itu balok beleg di hotel tuh দাম তো কম মই saloni খাই ভাল পাওঁ আমাৰো খাই saloni দালি কিমান আমার কারণে সবচেয়ে সহজ আঞ্জাটো হল দালি রাতিপুৱা মোটো কিমান হল 205 চিনি কিমান না বজাত না লাগন deh hai kok deh Wah, posis to ka? Ami kan komo tele jam. Komeo kasi 30 টাকা pa bisi. Bisi guisa na las bajarate. Mama dungo dukano. Hah? 20 টাকা আমগলা. Pesa umpan kamu ku ya? Hah? 40. Iya, lo 20 টাকা ya udah sudah ya. Oh, udah sudah. Hei, nggak 20 টাকা udah sudah. 20 টাকা nih kan lancar. Bilahi 1 kg lah ini yang. 1 kilo. 1 kilo tuh. Naik kurus tuh. Bisa kan kilo. 1.5 kg? Tadi 15 টাকা যাবেন না মানে 25 টাকা 30 টাকা बाजार खालामखांबाय नै लोगोआ बानलु लायनो थांदो बेहा बानलु नांगोनो ओमफ्राय आंनिया जाजोब्बाय बाजारा जि खम मोनो दा बायदिबा बेलासे बाजार खालामबाथाय खमावनो मोनो ओमफ्राय बिलाहिफोरा दय फुङाव 40 টাকা जादोंमोननो दायो 20 টাকাयावनो मोनबाय
ओमफ्राय फान्थावाबो दहाय फुङाव 10 थाखा मोननो दा 20 थाखा मोननो दा 10 थाखायावनो मोनबाय बेलासे बाजार खालामबाथाय खमावनो मोनो बेनिखायनो जोङो बेलासे बाजार खालामनो फैयो माने या भितर बाजार भितराव स्कुटिफोरखौ लांनो होआना नै बेयावनो लाखिनांगौ स्कुटिफोरखौ नै इदिनो लाखिनांगौ आरो उनथिंजाय नै पुलिस थानाया जोंनिया इदिनो पुलिस थाना फुङाव पुलिस थायो बेयाव दा गैया बेलासे जाबायना थाला पुलिस थांसै दा स्कुलाव बाबुखौ लानानै फैबाय दा एटिएमाव फैसा दिहुननो जि मानसि एटिएमाव बाबुखौ लानानै सफैबाय आङो दाथ' 3:30 जाबाय मोनाबायबो ओमफ्राय आङो मोनसे गामियाव थांनि आरो बे आगोल मोनसे गामियाव बेयाव माने साथामसो प्रेगनेन्ट दङ गाबोन आंनियाव सेन्टाराव भेक्सिन जागोन ना सेसन जागोन आराय सेसन जागोन गाबोन आंनियाव सेन्टाराव बिसोरखौ माने प्रेगनेन्टफोरखौ सेन्टाराव फैनो खोन्थाहैनि आङो ओमफ्राय सासे रेजिस्टारबो जागोन आंनियाव गाबोन बेखौबो खोन्थाहैनि फैनो थाखाय दाथ' मोनाबायबो बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौबो बेयावनो फोजोबबाय बाय